बेनो जोंहानि न'आ सनिया। मा? नोंसानि न'आ बेफोरबायदिसो? बेटाव नोंथ' बुंदोंमोन। आयै नै आलासिया मोनफैबाय। मोनफैबाय। औ मोनफैबाय मादै। दे हा माथो नायबाय थाखो आबा? थांदो न' सिङाव जिरायनो लांदो। औ लांनि र' आयै। फै नानि फै न' सिङाव। नानि जिराय। न'फोरानो मोजां नङाहाय जोंहा, लुनोनो हायाखै न'खौनो। गायला जिला। जेबो नङा दे मादै। ओरैनो खौरांफोरा मोजांबा नानि? औ मोजांथ' दे। ओमफ्राय नोंसा आइनोलाय खिन्थाबोदोंना फैयाखै जोंहानाव फैगोन होननानै? माबा खिन्थायाखै आं मादै, आं लोगो लानो फैगोन होननानैसो थगायबोदों। थगायनासो फैदों होनबा? माने एसे बोरैबा मोनोना, बेनिखायनो खोन्थायासै आं। दे। नोंसा आइयालाय माथो खालामबाय दंमोन? आइया ओरैनो दंबाय थायोमोन आं फैबा। दे होमबा नानि जिरायथ'ना, आङो साहा एसे फुदुंनि र'। औ दे। बिटाव नोंलाय माथो बुंदोंमोनलै नोंसा सिम्पोल फाखानि न' दङ होननानै? नोङो आंखौ मानो थगायनाय? सरिलै सना, आं नोंखौ थगायदोंमोन। मानोना नोंजों गारजानो बेसेबा गियो आङो, बेनिखायनो थगायदोंमोन। सरि दे सना, आं नोंखौ थगायनाय जाबाय। दे जेबो नंला दे। एबारनिफ्राय जेबो बाथ्रा थगायनांला दे आंखौ सना। नों आंखौ निमाहा होबाय सना? औ होबाय, नाथाय एबारनिफ्राय जेबो बाथ्रा थगायनांला दे आंखौ। नोंखौ आं गारखायाना, धोनियानो जा गोरिबानो जा नोंखौ गारखाया होनना बुंखादोंआनो माथो। नों आरो मानो थगायो? नोङो मा आंनि मोजां मोननायखौ नंखाय सानदों नामा? सानाखै दे सना, थेवब्लाबो गिनाय मोननानै थगायदोंमोन आरो। खिजानिबा फाखानि न' गैया होनबाथाय नोङो आंजों हाबा जायानो, बेनिखायनो थगायनाय जादोंमोन सना। आयौ, आंखौ गुबुन सिख्लाफोरनि बायदि मोनदों नामा नोङो? आं गुबुन सिख्लाफोरनि बायदि नङा होनबायना। आंनो नोंखौसो नांगौ सना। फैसायालाय मा, न'आलाय मा? आथिं दं आखाइ दं, खामानि मावबानो फैसा खामायनो हागोन। आरो फैसा खामायनो हाबालाय न'खौनो लुनो हाखागोन ना। औ सना, नों जोबोद गियानिलै सना, नों जोबोद मोजां। औ आं मोजांथ', आं गुबुन सिख्लाफोरनि बायदि नङाथ' थंगालि मंगालि। जेखि जाया नों आंखौ थगायनाङामोन आरो, आं दुखु मोनदों थगायनायखाय। सरि होनना बुंदोंना सना। दे सना नों जिरायथ' दे, आङो दखानाव थांना फैनि र'। दे होमबालाय थां। ओमफ्राय बे रुमालाय सोरनि? नोंनि ना सोरनि? नों थायो नामा? ओहो, आंनि रुम नङा बेयो, आइनिसो। दे होमबा सना ना, थाथ' दे, आं थांना फैग्रोनि र'। औ दे थाब फै। दे फैगोन दे। माबायदि आंखौ एसेबां दिन थगायगासिनो बियो फाखानि न' दङ होननानै। थेवब्लाबो फाखानि न' थाबालाय एसे मोजां जाद्रायगौमोन आरो। माथो खालामबावनो आरो उफाय गैया। आयौ माथो आलमारिबो गैया, गद्रेजबो गैया, बागस बोराय बोरायफोरसो। मा जाबावनो, खाफालानो गाज्रि आंहा। बिदा जुदि धोनि जानायमोनबा। नोङो बारा टेनसन लानाङा सनिया। फैसायालाय मा, खामानि मावबानो ओंखारगोन ना। उनावबाबो धोनि जानो हागोन। धोनि न'खराव थांनोबा, साख्रियावला सेंग्राफोरजों थांनोबा आरो नोङो हेन्डसाम सेंग्रा मोननाय नङाना। मोनगोन मोननाया, थेवब्लाबोलाय साइस सेंग्राफोरनिया मालाय गार्लफ्रेन्ड थाखायोना। बे साइस गैयिफोरासो नायनो फैखागोन, आं मिथिखागौ। नांसाबबाय आङो साइस गैयि मानसि। लागिबा जानाय गैयि सेंग्राफोरजोंनो हाबा जालाबायगोन आं, थेवब्लाबो आंनो साइस गैयि सेंग्रा नाङा। आयु, आइमोना बेदावलानि न'खौ नुबा मा सानगोन? फुरा न' होनखागोन। बेदावखौ गोसथोदों होनना मिथिबाथ' आइया बेसेबा रागा जोंखागोन। आइल' नङा, आफायाबो आदायाबो। नङा, एसे धोनि मोनबाबो जेबो बुंनाय नङामोन खोना, फाखा साखा न' थानायमोनबा। दा न'फोराबो बोरै, आरो बारिफोराबो गिदिर नङाथ'। बारियाबो फिसा, न'फोराबो मोजां नङा। फारसेथिंजाय आरो हा हुबो गैयानो। आयौ। खानाया आंनिया लावहांबाय र'। आंबो खाथाबनो हासिगोन। आइ जायदं, आं सकआव थांना फैनि र'। सकआव? माबा आइ, आंनि थाखाय लबर लाबो दे, खानाय खानो। लबर नांगौ। दाबा सकआव मोनगोन ना मोना, दिनै मोनाबाबो समफोर हाथायनिफ्राय लाबोगोन दे आङो। आइ आंनि खानाया लावबाय न', आं खानो हानाय जासिगोन। औ, खानो हानाय जासिगोनथ' र'। रज'आ बेसेबा गिदिरासो रज'बाय दे नोंनिया खानाया। बेबो जाथि रज'थारदों। आंहा देनां सिख्ला देरबाथाय सुपार भासमल लागोन आरो। भासमल ना
बेखौ गद्रेज ना मा बुङो बेखौ लागोन आरो गोसोम जानायखौ दा लाथ'वा जागोन दे आइ लानो हागोन बा नोंनि खानायखौ रज'थों होननानै मा होआखै नोंनि खानायाव मा थाव होआखै आं रज'गोन ना रज'आ सानबाय दंमोन आं रज'बाय दे इसोर एसे लावबावबा खानोनो हासिगोन आयै आंखौ स्कुलाबो बुंसोयोमोनसो नोंनि खानाया मानो रज'आखै होननानै सोरबा बियारि एदावसोयोमोन दाख्लि लावमरि बेफोरबायदि होननानै ओमफ्राय दा आंनियासो बेसेबा रोजाखा खानाया मोजांखा सिथानो औ नंमारगौबो नोंनि खानाया रोजाथार आरो सिथाबो नाथाय जाथिथि आरो आयै मालाय बयबो बार्थडे खालामो आंनिखौबो खालाम दे बारो बार्थडे फैसाबो थानांगोन आइ खालि फैसा गैयाल' बुंबाय थायो मानो फैसा गैया मालाय बयबो बार्थडे बानायखायो आंल'सो बानाया आंनिखौबो बानायनांगोन आयो एबारो दे फैसा मोनबाथाय बानायगोन दे आं मिथिया आंनि बार्थडेखौबो एबारो बानायनांगोन केक हागोन आंबो 8 बोसोरानो जाबाय दिनैहालागै बार्थडे पार्टि फेराखै मानो आयो आं मिथिया एबार बार्थडे खालामथारनांगोन आंनिखौ फैसा थाबालाय हायो बेफोरखौ फैसायानो गैया नोंनाबो खालि फैसा गैया एबार आंखौ बार्थडे पार्टि थारनांगोन आंनिखौबो आं मिथिया आंनियाथ' आरो नै खानायबो रज'बावबायसो गथ'आ मालायखौ नुनायखाय बिबो लुगैयो दे जागोन दे एबार आं दाहार लानानैबाबो बार्थडे पार्टि नांगोन दे जागोन आइ जागोन जागोन दे हानो हागोन दे आं एबार खै बोसोर जासिगोन आङो 8 बोसोर जासिगोन न औ आइ नोङो एबारो 8 बोसोर जासिगोन सिख्ला जाबायानो नोङो सिख्ला देरबायानो हाबा हरनो जासिगोनानो लासैनो नोंखौ हाबा माबा आंखौ खै बोसोराव हाबा हरगोन नों आयै माबा आङो माबासोआव हाबा जागोन दे 2 बोसोरसोआव जाम्बि 2 बोसोराव हाबा जायो नामा बे पास जाथारनांगोन नोङो बे पास जाखांनायनि उनावसो नोंखौ हाबा हरगोन आं फरायग्रोनांगोन आरो बे फरायहोनो हायाबाबो पिउ पासखौ नोङो जाथारनांगोन होमबासो हाबा हरगोन आं दानो हाबा हरा माथो नोंखौ बे पास बेसेबांहालागै बे पास जायो आंथ' दासो 3 थाखो बिदिनो 15-16 थाखोसिम आं बुरि जानांगोन होनबानिया बुरिगोन मायाबा सिख्ला देरगोन आरो आइ न'आवनो थादे आरो अमा फिसानो आदार हो नोंनि लोगो गल्लानो जागोन दे आयै आं सुन्थुलुखौसो नायनो लुबैसोदोंलै गायदे आब'लानि अमाया नायनो लुबैबालाय अबाव मोनबावनो आइ दा आं थांगौमोन आयै बेसेबा नायनो लुबैसोदोंमोन दे मालाबा थांनो हागोन दे बिबारि आब'जों जागोन दे आयै ओमफ्राय आयै लबारखौ बावनाङा दे मोनबा लाबोथार दे जागोन दे नायसे मोजां मार आंनि खानाया सब मानसिफोरा आंखौ थाख्लि लावमरि होननानै मिनिसोयोमोन ना दा नुबाय आंनि खानाया खथ' मोजां आं बेसेबा गोलाव खालामबावगोनसो खानायखौ जानजि बारहोगोन आं आयु दाउआलाय माला सेरसे जागोन सेरसे जाबाथाय फाननो सानदोंमोन सेरसे जानायथ' बाद हो 1/2 किल'आनो जानो रोङाखै ओरैनो फैसा गैया जाखादों थाइसेबो आइमोननियावबो बिबाय थानो बोरैबा मोनो आइ जुमुना माया आफा आइ नोङो खासि नुदोंमोन ना आंना खासियानो बबावबा गोमाना थाबायलै नागिरबाबो मोनाखै आयु मोसौ गलियाव दङ आफा औ मोसौ गलियाव दोना लाफ्लांदो दे आं माबाय माइया मोनबाय हानो जाबाय गाबोननिफ्राय हानो सानदों आं माइयाथ' 4 बिगा मानि आं हारसिं हाख'नाय नङा आइ नोंबो हाफानो नांगोन आंजों हानोथ' हागोन र' नाथाय मोनग्लिजोबनानै सेजोबगोन ना बेनिखायनो माने 2-3 हाबा मोजां जागौमोन आरो आं हारसिं हाख'नाय नङा जागोन दे आफा आंबो हागोन आं ओरैनोबाबो हानो हाखायो माथो आफा बै थांनाय बोसोरावबो हादोंमोन ओरैनो दसे हाहैबाबो जागोन दे नोंसोरो ना बे गुमा खफ्रिमोनखौबो हानो होनांगोन बिसोरो हानाय नङा खोना आफा हानांगोन बा बयबो हानांगोन हायाबा जानाय नङा मानो होनबा सिरिजोबगोन ना माइया मोनथारबाय दे बिसोर हायाबाबो आं हागोन दे खासियाबो 2ल'सो दङ र' गाबोन हाथायना गाबोनो 2 बायना लाबोनांगोन आफा जागोन दे बायना लाबो बापरे बाप खामला होनो सानदोंमोन आं बिगासेयावनो एकदम 4 नांखागौनो बेनिखायनो थै रागा जोंनानै होआसै आं जों न'आवनो हागोन दे होननानै आफा नंमारगौ दे बिगासेयावनो जोंफोर जुदि 4 होनांगौ होनबाना माथोबा बेसेबा थांखागोन
जिद' मन थांखागोन माथो बेनिसायसो जोंफोर न'आवनो लासै लासै हाबाय थागोन ना आफा गलियाव दङबा खासिया औ दङ दे आफा tuh gaya Jumuna Makri tuh gaya Malay Jumuna आब' मा सानबाय दंमोन नोङो माबा गाबोनो जोंहा माइ हासिगोननो नाबे ओमफ्राय जोंफोरबो हानो नांगोन मा माइ हानांगोन आयु आं माइ हानो हानाय नङा दे आब' आयु आं हाफेराखैबो हाफेराखै दे गाबोन सिखायगोन दे आङो माइ हानो हानाय नङा खोनादे आब' आङो माबा गुमाखौ आदायाबोथ' हानाय नङा बेबो हाफेराखै दादि हाथारनांगौनो आफाया बुंदों दानि सानसेया हायाबाबो ओरैनो दसे सम हाना फैबानो जाबाय खामला होबाबो बेसेबा थांखायोना माइयानो बेसेबा थांखागोन 10 मन मानि थांगोन आयु खामलाखौलाय होखानांगोन ना मालाय बयबो होखायो इसेबां आरो बिगाब्रै मानि न'आवनो बोरै हानो आयु जोंथ' आरो सिख्ला मानसिबावसो सोर सिख्लाखौ हानाय नुदोंब्रा नङा माने ओरैनो दसे सम हाना फैगोन आरो आं हानाय नङा दे आब' हाया दे होमबालाय नों हायाबाबो जागोन दे जोंफोर आफा आं गुमा खफ्रि हागोन आदायालाय अबाव हानो आदायाबो हानाय नङा खोना नंगौ दे होमबालाय जोङो हागोन दे आफाजों आंजों जमुना आब' हायाथ' आरो जोंफोर आब' आफाखौ एसे बुजायबानो जाबाय जोंफोर हाया होननानै जागोन दे आं बुंनाय नायगोन आं आइखौ बुंनो होगोन दे जागोन दे जागोन हानाय नङाथ' उइपास गैयाना सिख्ला मानसि आरो अबाव माइ हानो देनाय संनो बाबाबो खारग'आ मास्टारनि न'आवबा आजादि बिमानि सायावल' जाबाय थायोमोन दा हाबा जानानै ओंखाम ओंख्रि संना जानांगौ जादों आरो हौवानोबो संना होनांगौ बाल गोबोरखि मोखां साइस हौवानोनो न'नि मानसिफ्राबो रावबो फोथायाना सनस'थिजों गोसथोनानैसो खारसनफैदों सानो आंखौ जों बायदि गोबोरखि मोखां आंखौ खांनासो लाबोदों जबरदस्तियै बाल न'नि मानसिफ्रा मानो फोथाया सोर फोथायो दा दिनै गोबोरखि मोखां गैयावनो बिबारियाव सोरफोरखौ फन खालामनो बियो फोथायनोबो हानाय दाखालिबो फन खालामनो नागिरनायावनो बे गोबोरखि मोखाङा फैना होनानै खालामनि रिसिभा खालामो ना खालामा रिसिभ खालामा असयफुआ साला ना खामानिसो मावबाय दं दोखो खामानि मावखायो साला असयफुआ बाल लुदुमिखौनो खालामनि र' मालै मा खौरां लाफाथि आब' बा मालायबा बियासो सनसपितजों हाबा जागारगारबाय खासनहैलायदो आरो बा मालाय गुवाहाटियाव थांनानै हाबा जालायदों लुदुमि असयफ साला आं खासनफैयाखै मिथिगौ ना जानला मोनला खोथा बुंनाङा दे इस गावगायानो दुर्गा फुजा नायनो थांनो होननानै सिरि ओजा सनसपितजोंसो खारखुमालांदों माथो नोङो पुचुकुखौबो लांफालायाखैनो बियासो थगायलायो हाबायानो जाबाय नोंसोरो माखौलाय थगायबावनांगौ माखौ लाजिलायो असयफ माबा जेबो मोनथियावाना आंखौ ओरैनो बदनाम खालामनाङा दे जानला मोनला बुंबाय थानाङा आं खासनफैयाखै आंखौ सनसपित गोबोरखि मोखाङासो लाबोदों जबरदस्तियै ओमफ्राय आंखौ जबरदस्ति हाबा खालामदों मिथिगौ ना भगबान रागायानो हायाखै माने आयु आंलाय नोंखौ हाबा जाखांनानै सोलायनाय रखमसो मोनदोंमोन माथो नों सोलायनानै थायाखै असयफ आं खासनफैमाराखै मिथिगौ ना आंखौ सनसपितआ जबरदस्तियैसो हाबा खालामदों आयु नोंसोरो आगोलनिफ्रायनो माथो गोसथोलायखायोनो लोगोबो हमलायोमोन माथो खेबसे सनसपितआ नोंसानि लामायाव फैनानै पुचुकुनि सिगाङाव नोंसा लाफाथि आब'लाय होननानै नागिरलायदोंमोन माथो सोर खिन्थानाय नोंनो जायखिजाया खोनादों आरो आंहा आरो नंगौखायसो बुंदों लायो नुदोंखायसो खोनादोंखायसो असयफ फनफ्रा बालनि लुदुगिगिनो बाल जोगोनार फिथाइ रखम मोखां लानानै भगबान जेन लुदुमिया बोराय हौवा मोनथों दे साइस गैथारै हौवा मोनथों दे दाउखिस्लिं मोखां हौवा मोनथों दे सोर भगबान आंनि दुखुखौ नुनानै मिनिग्रा बिसोरो मोनथिगौ बिसोर मोनथिखागौ असयफफोरा आं सनसपितखौ गोसोआमोन होननानै थेवब्लाबो बिसोर ओरैनो बुंफ्लादों माने आंनि दुखुखौ नुनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिसोरो फार्टिफोरा साला असयफफोरा
सानसे नङा सानसे नोंसोरनिबो दिन फैगोन र' होमबानिया आंबो मिनिगोन नोंसोरखौ नायबायल' थादोंसो आं नायबायल' था लाफाथिया सावहोबाथाय नांखायोलै रखर बालर साला बे रखराबो बायथारैसो नामायलै मानो दाबो हुइसेल बे लाफाथिया थंगालिया साला क्रिक गोनाङा गावआनो थांबा थांनानै सनसपितखौल' दाय होबाय थादों आंखौसो उल्था असभ्य होननानै रायलायदोंलै र' बिखौ नुथोंल' आं मालाबा थाव सोबाना होखागोन आंखौ असभ्य होनो फैग्रा गावआनो थंगालि रखमनो हौवा फाग्ला रावखौबो मोननि सनसपितखौनो गोसोदों ओमफ्राय खारसनहैबाय ओमफ्राय दा सनसपितखौल' दाय हमदों बा जबरदस्ति लांदोंनो मालाय गावगायाबो थांफादों बिनानावखौनो लांफालायाखैनो गावासो सनसपितखौ जबरदस्ति खालामदों खोना आंखौ लांदो आंखौ गुवाहाटियाव लांदो होननानै गावगायानो हौवा फाग्लिखामोन नालाय खाथियाव मोननाय मोना बेखौ सोबानानै बिरफागौमोन आं आंथ' बे न'आव फैखानो हाखाया बिमानियाना आखाया मानगासिनोसो जागोन बे न'आव फैबाथाय फुरा थैहाबलायना बुगोन खोनालै बिमायाबो जाब्बायसोखा बुजाबाबो मोजां मोनगौमोनलै आं साला बांद्राय देखायग्रा गावगायानो हाबा जाहैनानै साला मालायखौल' दाय हमग्रा आरो नै जोंफोरखौसो असभ्य थसभ्य होननानै रायलायो बेफोरबायदि मानसिखौनो आं मोनबा थाङा सोबानायना हाथाय साथाय गहोजोबगोन आं बेफोरबायदि खोथाखौ बियो आंनि सिगाङाव मालाबा बुंथों र' ओरैबायदि गोसा सोबाखागोन आङो हाथाय थारसे बारग'होगोन आं थाइसे नङा थाइथाम थाइब्रैयालागै गनोबो हानाय आंनि रागाखौ नुवाखै फन हरदों मोजाङै रायज्लायनो हाया मा बिलाय असभ्य थसभ्य होननानै रायलायदों खारसनबा खारसनानै आंखौ